tamni hinba ano jura romani bagai bo ano rengmani bagai বিশেষ করে হামবাই তিনি অর ফাই মানজাকজাক যিনি যতন সিলাই নাইথক বুড়াই রক আনি খাপাংনি হামজাক মানারং ইয়াফারো কারণ অর বিশেষ করে বুড়াই রং নুকজাগো আবন বাগাই নরং নাং পাইপ্লাই হামবাই তাই অর ব্লকনি তাই সেন্ট্রালি তাই বিভিন্ন যিনি ত্রিপুরামথানি ওয়ারিয়ার রং নবো আং বুমুং সালিয়া যতন আং পাইপ্লাই হামবাই নরং आं बेलाय कक करगले सागला नरौनि बिसिङाव किसा सासिया फ्लाइना मुसुंजागो नरौ आनले सिनिबायना बाक्साबा सिनिबायाना आनि नौगाय साब्रुम yang parangkai kala depa yang ni MDC yang engkai norongno tini just kisah sa sing share khlailai tamni bagai sing tinio thansama onglai aborongno kisah sanai norongno karon जों टिटि एडिसियो फाइनाय सिगां जों नरंना कायसा कक रजाक दङ जे चिनि एडिसि हापां फाइमानि परे जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों रेजुलेशन पास खालायनाय हिनि नरंनो साजाक मुं दङ ओंखाय चिनि बुबाग्रानि जे वानसुक मुं जों टिटि एडिसियो फाइमानि परे चिनि बुबाग्रानि बिसिंतै जों टिटि एडिसियो जों अर चिनि रेजुलेशन ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बिल पास खालायो आबनि बागै जों जतबो बुबाग्राना हामबाय मारगो तिनि बुबाग्रानि चबा तामनि बागै बुबाग्रा चबा खालायतो कारण जों साइमानो 2026 साल फाइनानि सेकां जों जदि चिनि हाओ तंनानि मुसुकांकाय चिनि हानि अस्तित्व जदि लारंना मुसुकांकाय जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड मास नामनाय ओंयांकाय जों 2026 सालाव चिनि दफा कमाय थांनाय आबनि बागै चिनि बुबाग्रा काबै थांगो चिनि बुबाग्रानि मकलि मुक्ति अंखरो कारण ब साइमानो जे चिनि फ्यूचर तामुंनाय तिनियो अबसरनानि सेकांगो चिनि टिटि एडिसि हापां फाइमानि परे जों ताम तामो खालायका आबनो किसा नरंनि सेकां साना मुसुंजागो कारण जों टिटि एडिसि फाइमानि परे दाखलायनि जे बाजेट अ बाजेट न जतनि स्ले हिस्टोरिकल नरक साइमानो कारण तिनियो चिनि यूथ अफेयर्स नि चिनि इएम तंगो बिनि बिसिंते 100 करोड़ नि एबा ब तिनियो बिल पास खालाय रहरो বিভিন্ন জায়গা স্টেডিয়াম সোনামনানি ওয়ানসুক জায়গায় তঙ্গো চিনি যারা ইউথ তংনাই থংক্রং তংনাই যাতে বরংনি লাইফ নষ্ট খাইয়ে ওই কাহাম ক্রংকলে থংক্রং ওই তেবো ড্রাগস রংনি হইতে কাতির ওই চিনি সমাজ ন নারংনানি বাগৈ বতিনি ওয়ানসুক মানি বাগৈ তিনি অমহাই বিল রং পাস খাইমানো তিনি অম সিমিয়া চিনি পিডব্লিউডি হিন্দি চিনি ফরেস্ট হিন্দি বিভিন্ন যে দপ্তর তংনাই অ দপ্তর রংনি হইতে जों বিল পাস লাইকা সারা ত্রিপুরা রাজ্যগ শুধু ওয়ান সাবারি से जों सीसी रोड नुगो किंतु एडिसि एरिया कोनो सीसी रोड नुगिया अमरगनो जों बिल पास खालायै दाखलाय बसर रहमानि परे सामने बसरनि सिमि जों सीसी रोड नि अमहाय प्लेनिंग खालायमानि बिसिंतै जों तिनि बिल पास खालाय रहजारो अबसिमिया जों तिनि जों खाबाय थाइकरै जों पुलिस बिल रहजा पुलिस जे एक्स नामानि अबबो जों रिक्रुटमेन्ट खालायनाय दै सामनेओ जों 1200 ते पुस जों खालायै जिनि बर रगनो जिनि पुस नामै जों लराय मा खालायनाय हिनि जों चाइतौमान बिसिंतै जिनि बुबाग्रानि नेतृत्वे जों ताबो जों जिनि एडिसिनि होइते जों पुलिस जों लाजागनाय अबसिमिया दिनि आं साना मुसुङो अबंखाय जिनि गभर्नमेन्ट फाइमानि परे जों ताम ताम खालायका किन्तु जिनि जे मेन नाहारमु अबंखा जिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड ताखुकते बुहुरो अबनो जों फोकास मा खालायनाय जिनि दफानि बागै जिनि अस्तित्व जदि जों नारंनांखाय जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों मा सुनामनाय दिनियो जिनि बुबाग्रा नरक साइमानखाना जों आस्ताबल मादो प्राय 1 लाख बरकनि बिसि जखन थांका दिनियो दिल्लीनि बरक जिनि बुबाग्रानो फुनख्लाय मासाका जे जों बाय मालायना नांनाय जों नोंबाय कक सानाय ताम कक न बुबाग्रा डाइरेक्टली साइरेखा ग्रेटार त्रिपुरालेण्ड कक करै सारा जों कुनो दिन नरक बाय कक सागला ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांनाय अबनि बागै चिनि बुबाग्रा कुनो दिन चिनि बर रगन दाला कक सागला बुबाग्रा जे सानाय बुबाग्रा कायसा मटाय हायसे चिनियो चिनि बरकनि बिसिङो फायै चिनि दफानो फिउनानि बागै तिनि बुबाग्रा चाइतो गइतंगो अबनि बागै बुबाग्रानो आं इरतमैनो सेल्युट माख्लायो बिनि जे कग्रमानि बिनि जे बेबाग जे सामुं तांमानि अब बेबाग न ठीक ठीक खाइ दङ ब तिनियो चिनि बरकनि दुख कष्ट न चिनि बुबाग्रा बुजियो चिनि बरर तिनियो रां पैसा बाय फाल जागै थांगो नर नुगै मानखाना तिनियो पाताल काइना हिन्दी
tam khlaika ase din hlai chini bororokno Delhi tlangai bosta chumroi himroi laha kintu tam sa chini ha chini shason khlainai Bangladeshi go back tini khai or thangai Bangladeshi welcome khlaisi tongkhapo omo haike chini bororokno busuk thokangnai chini bubagrani bukhau yago chini bubagra sao one last fight chung ma khlainai or last fight o chung jotobo thancha mangnai chung 19 ta dofa tongo chung 19 ta dofa ni 19 ta dofa chung thancha mangnai thanchani bisingtei tam khlaimia tong jefro chini tiprasa thanchangka afruno chung ADC sinamai narang manu tini Nogendra Jomatia hindi tini samacharan tipra hindi borong ni bisingtei chung tini yo ADC sinamai narang manu borong ni andolon ni bisingtei afruba gobangma borok tini আগরতলা আসুই শাখা রক্ত দেব কিন্তু এডিসি হতে দেব না হনি গবাংমা বরক শাখা তিনি লারগৈ মালিয়া থানচানি চবানি বিসিংতে তিনিও চিনি এডিসি নো সানামই রোজাগো আবনি বাগে চিনি বুবাগ্রাব তিনি সাগো নরক থানচানি ফান ফুনুক দি চিনি মহারাষ্ট্র जोंबाय बाक्सा गुबै गुबै नरक যদি থানচাङै फाइकांकाय जों ग्रेटार टिप्रालेन्ड सानामै फुनुंनाय ताकुंताय बुंग्र आबनि बागे जों टियार मा तंनाय तिनियो आं बलाय खे तंथगो तिनि इरो बुरै रक से बेबाक इरो फाइजा आबनि बागे बुरै रकनो सां सेल्युट माखलाय कारण बुरै रक एमन एकटा जिनिस तिनि संसार खलायतानिबो बुरै रकनो যদি दायित्व खलायका अ संसार गाहाम न तै नायथाव अंगो आबनि बागे जों तिनियो हिस्टोरी যদি नायखांकाय तिनियो तामहिना जासिरानि हिन्दी तिनियो इंडियानि बागै जेफ्रु फाइट खाय आफ्रु तिनियो चिनि इंडियानि बागै न फाइट खायै काइसा बुरै उंततै तिनियो फाइट खायो तिनियो नरम थानि बानि कयमु थानचानि फाइट नरबो माखलायनाय नरबो तिनियो जासिरानि हाके तिनि फाइट माखलायनाय चिनि दफानि बागै चिनि जातिनि बागै चिनि अस्तित्वनि बागै आबन आं साना मुसुङो ताकुक्ताय बुखुंर जों तबबो खाथैया चिनि बोबाग्रा दङ तिनियो आईपीएफ ति हिन्दी जोंनो टिप्रालेन्ड हुनि गोबांमा साका सामानि परे तिनिखाय बीजेपी बे थाङै ताबोखाय बर'नि अस्तित्व सेस अमायके जों उंलाक चिनि बुबाग्रा सावो जतक्षण ना जों ग्रेटार टिप्रालेन्डनि बिल पास खाया जतक्षण ना जों ग्रेटार टिप्रालेन्डनि बिल न जों सुइरिया आफ्रु पर्यन्त जों केबोबाय थानसंया चिनि नाहारमंका ग्रेटार टिप्रालेन्ड माया सब चिनि चबा खायनाय एवं जों 2023 न जों ग्रेटार टिप्रालेन्ड तबनाय ताबोखाय बुंग्र आबनि बागै चिनि बुबाग्रा आसक माया गोनां तिनियो नेताजी सुभाष चन्द्र बोस ताम हिनबा नरक आना थै रदि नरक नां स्वाधीनता रनाय हिनिछौ चिनि बुबाग्राले नरक थानि थै बसाया रां बसाया नरक थानि एकटा जिनिस न सानो थानचा नरक जदि थानचा 19 ता ट्राइब जदि थानचा मै फुनुकांकाय नरक न ग्रेटार टिप्रालेन्ड तबै रोनाय आबनि बागै जों रेडि दङो जों जतबो चिनि 19 ता ट्राइब जे दंनाय इरोनि चिनि ताकुक बुकुक रक जारा दंनाय बरगो तिनियो रेडि जों रेडि फाइट खालायनानि बागै जों थानचावनानि बागै रेडि आं खाख्लायो आनि ताकुकताय बुकुक रक नरक न अकंना साना मुसुङो थानचा जदि उङै तंखांकाय केबो कासुगै माया दिल्ली पर्यन्त जों कासुगै मांगला जों ग्रेटार टिप्रालेन्ड जों तबनाय ताकुकताय बुकुक रक आं आबोनो साना मुसुङो चिनि बुबाग्रा जे बाबे जोंबाय बाक्सा फायै वातै हिया तिनि सातुं कुतङो तिनि आस्था बल माथा आसुगो हागा आसुगै फुनुका आबो हाय माया गोनां जों बुबाग्रा मांगलाक आबनि बागै चिनि बुबाग्रानि लगे जों जदि कुपुइनो थानसानि बिसिंते जों जदि फाइकांकाय तिनियो जोंबो ग्रेटार टिप्रालेन्ड माननाय बे कायसा साना मुसुङो चिनि हंस बाबु बन हुन्दी तामसा ग्रेटार टिप्रालेन्ड उङै माया हिनिसागो ग्रेटार टिप्रालेन्ड उंखांकाय ब कयलाकुरनि थांनायखौ बेंगालुर अमाहायकि कक साजाक दङ चिनि रेबुति हिन्दी ग्रेटार टिप्रालेन्ड अब कुनो संविधान करे हिनिसागो संविधान जदि करिंकाय नरक आर्टिकल 49 दि बरं नां साना मुसुङो तामो हिनि सुइजाक दं कन्स्टिट्यूशन जे सेपारेट स्टेट खाइमानु किन्तु बरं अब चिनि बर रंनो बखरग एमन खा दाना नायो जे अमाहाय जों डिवाइड खायै अमाहायके उंया हिनि सावै जोंनो न थंरवै 70 बछर धरे जोंनो थंरखा जों ताबो जतबो बुजिजा चिनि चराय रक चिनि ओका रक जतबो लेखा परा रोंजा जत सिनाय गोरों आबनि बागै केबोनो थकागुइ माया ताबो जों ग्रेटार टिप्रालेन्ड बाहायके तबनाय अबनो बरंनो फुनुगै रनाय नरक थाङै कयला खुना नांनाय बाहायके खुना नांनाय
karon जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड जेख्लायफो जों त्रिपुरा हाबो सनामै फुनुंनाय आबो बुबाग्रानि बिसिंतै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सनामै जे बर' कयला खुरनो थाना हिमानि बरंनो जों रहयावै अरनो सामुं तांरुना अरनो कयला खुरुनाय अनि जों तिनियाव प्रतिज्ञा खालायो आबोनि बागै आनि खाजानि ताखुकताय बुखुग्र जों बेलाय कक कक सागला तिनियाव जों पलिटिकल बासन होना फैया तिनि आं फाइमानि मेन उद्देश्यखाय तिनि अरनि ताखु बुखुरबाय बुबाग्रानि जे ककनो किसासा सानानि फाइमानि से नरगय मालाय बेलाय तंग थका तिनियाव सिनि इयामनोबो गोबां मा हामबाय कारण बिनि बिसिंतै तिनि आं अजागो सुकमेन बागै तिनियाव सिनि बाजेट हन्दी सिनि बुबाग्रानि जे वानसुक मन हन्दी बेबाग नो जों ठीक ठीक लै जुदि थानसानि बिसिंतै तंगखाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों माननाय ताखुकताय बुखुराव आसंनो सावै बुबाग्रा आयोग लक्थं त्रिपुरा मथाय लक्थं जत त्रिपुरा सा थानसांथं ग्रेटार त्रिपुरालेण्ड दाक्तिना माथो